आंनि मुङा अजय बसुमतारी आं क'क्राझारनिफ्राय फैदोंमोन आं फैनाय गारिया नगाव गाज्रि जानायखाय फैनायाव मोनाबोबाय खालामनांगौथ' थांनो फैयामोन फिसाबालाय ए माबा आबौ बै जांसिगुरियाव आदै सम्बारनाव बै मालाय सम्बार मोननावसो औ ए आबौआ होनबा आदैखौ सिनायखायो नामा सिनाया माथो जों गोदो सेंग्रा समाव नेवलायसे साहा होसोलायगासिनो ए माथो बालाबो बुंथारो ओंखामखौ जाखाबोबाय फिसौ औ आबौ आं हटेलावनो जाखाबोदों दे फिसौ आं सिनायनि नों सिखौ गानस्लायदो दे आबौ नै फिसौ नों मेंबायबो एफा गोजाननिफ्राय फैनाय जों बेयावनो उन्दुदो फिसौ दै दे आबौ दे जोबोर गोलाव जारिमिन फिसौ दिनैनिफ्राय 20 बोसोर आगोलनि बाथ्रा बाबुनि रिजाल्टआलाय मारैथो जाखोनो रिजाल्टआथ' मोजां होनदों दा गोदानै कलेजाव एडमिसनल' होफिननांसिगौ ए होनबालाय होबानो जाबाय बेनोथ' जादों आंथ' सानदोंमोन डाक्टार फरायथों नाथाय माथो गावहानो गोसो गैयानो जाबाय बे बारावबो माहाजोननो गथायना होनोसै जाया होनबा फंबाय जागलिया दा जागोन गाव गोसो गैयाब्लालाय माथो खालामनो फरायथोंसै गावनि गोसो खुसि बादि फादाया न' दंना गैया फालाय फायख्रा मोनसेलाय माथो ए दङ फै फार्मासिलायलाय दे आदा जागोन दे बाजै जिरायदो दे बाजै दे जागोन दे जेनेबा मानो आथिं लावबोदों माबालै बाजै मा माब्रै माबा जालायखोब्रा नोंनालाय माबालै आदा बै क'क्राझारनिफ्राय रुवाथि थाफैनाय आदुंगारि लावरायनिजों जोंहा बै गायलांफारानि लावरुनि साला केकावजों माबा
गलुगुल जालायलायनायनि लालिसखौ जोंनि सान्थिखौ बिथियाव होफैदोंलाय दा बिनिनो जुथुमायाव आदाखौ जों लिंनो फैदोंलाय फा माब्लाथो लिंखोनो फैगोन सनिबाराव आदै बै गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथारावनो थांथारनांगोनलै आदा थांनोथ' नांखागोन आं नङाब्लाथ' नोंसोरो बिसारखौ सिफायनो हाखानाय नङा फा बेखौ आरो बुंनांगौनालै आदा सोरबाखि आसि बिमा नङाबाखि खुगायाव ओंखाम हाबोना ना नङा होमबा लाखि भाइ नंगौ आदा नंगौ बिदिबा जों थांदिनि आदा दे बेलासे नङा होमबा औ बेलासिनि 7 बाजियाव दे बाजै थांदिनि दे थांसै आदा दे थांदो मानिनां दिनैनि बे मेलखौ सालायलांनाय आफादगिरि आरो जोंनि दिनैनि बे मेलाव नुजाफैनाय गुबुन गुबुन गामिनि आइ आफा रायजो राजाफोर दिनै नोंथांमोना बे मेलाव मानो ज' जाफैदों बेखौ एसेबाबो हमनो हाबाय जिखि जादोआ दिनै बे मेलाव क'क्राझारनिफ्राय रुवाथि थाफैनाय आदुंगारि लावगांगिजों आरो जोंहा बै गायलांफारानि लावदुमनि फिसाला फेरखावजों बदनाम जालायलायनायनि सालिसाखौ दिनै बे जथुमायाव खुंनाय जागोन दा दिनै बे मेलनि गाहाय थांखिया बेनो दायनिगिरि फेरखावनि जबानबन्दिखौ लानो थाखाय जोंनि सान्थि कमिटिनि नायक मुस्रि राखें गयारिनो होनाय जाबाय दा दायनिगिरि फेरखावखौ बेयाव फैनो थाखाय लेंहरनाय जाबाय लालिसगिरि लावदांगिखौ लेंहरनाय जाबाय मानिनां रायजोफोर नोंथांमोना बयबो दायनिगिरि फेरखाव लालिसगिरि लावदांगि आरो माखासे साखि साफोदफोरनि जबानबन्दिफोरखौ खोनानो मोनबाय दा बाथ्राया जाबाय खावाङा खबसेजों गाबा आखाइया फारसेजों खबजाया फेरखावा दायनिगिरिब्लाबो लालिसगिरि लावदांगियाबो दाय गैद्रायै नङा बिनिखायनो दिनैनि बिजिरनायाव पान्डुलिपि थामहिनबा आसारखान्थि बिजाबाव थानाय लेखा दन्द फोनांनानै हगारनाय जाथोंसै फारसेथिं लावदांगिखौ जोंनि बेयाव लाखिनाय जानाय नंलिया आरो बेखौ लांफैनो थाखाय बिमा बिफानो रादाब हरनाय जाथोंसै बिमा बिफा लांफै सान्दि बियो आंनावनो थाथ'थोंसै दिनैनि बिसारा एसेनोसै
Ada berlang. Nei, मैया जोंबाल लिरु जदों बेनो गोदान साफिनदां आगै मैना थि नायनो जुथि Ayo आंलाय मा नायनो जुथि थाखसै गावनि मोखांखौ गाव नुवालै आगै नों नायनो जुथि नङाब्लाखि बै लखब माहाजोननि फिसाला थेबगाङा ओरैनो मेथाइ खनबाय थायोलै नाङाहाय आंनो थेबगां फालो गायखौ सिथोर बाथोर उनाव लाथो सिखाव लाथ'आनो होमब्लालाय सोरखौथो नांगौ ना आंखौ मिथियां हाब नोंबो माथो बिखा गावना खुगा गेवै सिख्लासोलाय इ लाजिथाराबो माखौबा हारां गागानो माखौ लाजिनोब्रा जों बायदि गन्थं हंलालायालाय नोंनि बायदि नारेंसु गन्थंबासो लाजिनो आयदाय मावगोन सानायखौ मिथिया नामा सोरबाफोर नुबा मा साननांगौ सोर नुनोब्रा मालाय जाखानो बयबो गोलांजोबबाय न' फाग्ला गया हरलाय आगै हाब माथो गयाबो मस मस मोनलायथारोलाय ना माबा हायना मुलिफोर होदों नामाब्रा आगै मैना थि नायनो जुथि होआ माथोसै आं नोंनो फालाव दांनिफ्राय माथो खालामनो सानखो मा खालामनो बिमा बिफा लांफैखादों जोंनावनो थाथ'थोंसै आथिं आखाइ गोनां मानसि गाव मावना जागोन बे न' जादो गया बा लाइसियालाय बहा थांखोनो मैया फंबाय लोमजानायखौ नायनो थांनायलाय बहाथो फैदों ए नों जिरायथ'हाय आं बै नाब्रेमनाव जि थोरफाहैनि दे थाब फै अ नै बै लावदांखौ थुनानैसाय माबा गाखोमाय थानाय नुदां एसे बुजायना गोसोफ्रा जोरांथों दालाय मानोसै देनां उनफ्राव बुजायबा जाया होनबा उनाव बुजायनाय दा बुजायनाय माथो जाखोब्रा नांखौसो माबा सानलायबाय धर्मासि दिनै रागा जोंब्ला ग्राव लाना दोनजागोन आंजों नोंजोंलाय माथो दंसै आंखौ लिंहरदोंमोनलै आमाय औ सिराय मानोमोन माने बे बिगुरनि फेरखावनि बाथ्राफोरखौ साननानै हारसिङै गाखोमाबाय थानायखौ आं मोजां नुवाखै थेवबो आं बेखौ मोजां मोनोमोन आमाय आं दाबो बावनो हायाखै ए बाद हो नोंसोरनि मोजां मोनलायनाया सेंग्रा सिख्लानि मोजां मोनलायनाया मा बेसेन दं फाथो सिनानि अरसो बियो ब्लाव ब्लाव जोंबाय स्रुब गोमोरबाय होमबाबो मालाय मा खियानो गैजा रोङा बिहा थाग्रा न'आनो सिहं फाहंसो फाल्ला बावथारदों फेरखावनि बाथ्राफोरखौ बिनि सोलाय नों आंनावनो बिहारिखौनो थादों आमाय आं नोंखौ महारानि बादि लाखिगोन सना रुफाजों देलायफब होगोन आमाय नों मा गोब्रामदों गोब्रामनाय बाथ्रा नङा लावदांनि नोमा नोमफायाथ' नोंखौ लांफैखालिया मानो होनबा आं लाइजामखौनो हरखायाखै नों सिमाल' जा नांगौ जायोब्ला आं नोंनो फुराब्रै हाखौनो लिरना होगोन आमाय नों मा जाथारै रावखौ बुंबाय थायो आं राजि जानो हानाय नङा मुलुगाव जाथावै होननाय जेबो गैया लावदांनि बिबार बादिनो सिख्लानि महरा अराय गोजोर नङा बिबार बादिनो हिन्जावनि महर माफ्रोमबो बामलेमाया बिबारखौ सोबनायनि मोन्थाय दं नाथाय नोंहाथ' बिसियानो सानै दंखायो नङा होनबा आरे गोदोनि राजा महाराजाया जौसेलाय बैसो थायोमोन आहाथ' नोंजों साथामल'सो जागोन आमाय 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 Excuse me, आं नोंनि मुंखौ मिथिनो हागोन नामा?
Why not? Angni munga Miss Alari Nansari, first year higher secondary, Adaniano. Angni Monerson Busumtari. TDC first year. Dabatra Jabai, Degla and College Union Budini General Secretary Bishop Jus Kang. Nancy Sal Kang. Ang newcomer. Rafu Muzang is Maymana. It is a hello. Obla newcomer Bangsini.